दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमायाव फरायसा खौसे आफादनि बिसायख'थि जालाङो। बेंटल फरायसालिमा फरायसा खौसे आफादनि बिसायख'थियाव स्टुडेन्टस भइस इउनिटि हानजानि बिजाथि सानसुमा बसुमतारिया बादायलायनाय गैयालासे थोंजोङै गाहाय नेहाथारि मासियाव सायख'जायो आरो टीम डेस्टिनि हानजानि साफ्रोमबो बिजाथिफोरा दिनै जालांनाय बेंटल फरायसालिमा फरायसा खौसे आफादनि बिसायख'थियाव देरहानो हायो। टीम डेस्टिनि हानजानिफ्राय देरहानो हायो फारियै आफादगिरि महरै निपुन्जय नार्जारी, लेङाइ आफादगिरि मासियाव ब्रेन्डेन बसुमतारी, लेङाइ गाहाय नेहाथारि आसमा बरगयारी, मेजर गेम्सआव डेभिड मुसाहारि, लिटारेरि सेक्रेटारि महरै नोजोर बसुमतारी, हारिमु नेहाथारि महरै सुबल गयारी, ससियेल सार्भिस नेहाथारि महरै जुसिन्ता नार्जारी, बयज कमन रुमाव गौरब काटवाल, गार्लस कमन रुम नेहाथारि महरै बोहैथि मुसाहारि मोना। गुबुन फारसेथिं दिनै जालांनाय बिसायख'थियाव देरहानो हानाय आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। दिनै बेंटल कलेजनि जेनेरेल इलेक्सन इउनियन बडिनि बे जेनेरेल इलेक्सनाव नोंथांमोननि टीमा देरहानो हाबाय। बे देरहानायनि बेलायावहाय दा मा बुंनो थाङो? आं बेखौनो बुंनो सानो जाहैबाय जोंनि टीमनि नामाथ' टीम डेस्टिनिमोन, ओमफ्राय जोंनि मथ'आ माइन्ड्स एन्ड स्पिरिट इउनाइटेड फर चेन्ज। जोङो दाख्लैनिफ्रायनो जेब्ला जोङो नटिस होदोंमोन बे समनिफ्रायनो जोङो नमिनेसन रिजाल्ट मोननायनिफ्रायनो जोङो जोंनि टीमल' नङा, जोंहा माखासे गोबां जोंनि सापर्टारफोर एबा जोंनि सिनियरफोर दङ, बिसोरो जोंखौहाय सापर्ट खालामदों आरो जोंनि मोनफ्रोमबो केम्पेइन खालामनायफोराव, जोंनि स्टेज केम्पेइनाव, जोंनि रुम केम्पेइनफोरावहाय थांनानै बिसोरो जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंनि थाखायल' नङा आरो जोंखौ सापर्ट खालामनानै बिसोरो गुबुन जे जोंनि टीमावहाय एबा जोंनि माखासे क्लासनि उन्दैफोर बिसोरखौबो बिसोरो माखासे बुंहरनानै बिसोरो दिनै जोंजों सापर्ट खालामफाहोदों आरो बिसोरनि थाखाय दिनै जोङो बिसोरखौ फार्स्टआवनो आं हामबायनो सानो जाहैबाय, मानोना बिसोरनि हार्ड लेबार एबा हार्ड वर्क खालामनायनि थाखायसो दिनै जोङो बे समाव एबा दिनैहाय जोङो देरहासार जानो हादों। बेखायनो आं बेखौ बुंनो सानो जाहैबाय, फार्स्टआवनो जोंनि टीम डेस्टिनिनि जायफोर सापर्टारफोर बिसोरो जोंखौ ओरैबायदि हेल्प खालामदों, बेनि थाखायनो फार्स्टआव आं बिसोरखौ साबायखर बावो आरो लोगोसे सेकेन्डआव आं साबायखर बावनो सानबाय जायफ्रा जोंनि लोगोफोर जोंखौ सापर्ट खालामबाय आरो जोंखौ भट होनानै देरहाबाय। बेखायनो आङो गासैखौबो साबायखर बावनानै बेखौनो बुंनो सानो। फैबाय थानाय समाव कलेजनि माबायदि खामानि मावनो सानो दा? फैबाय थानाय समावहाय मानो होनोब्ला जोङो सासे स्टुडेन्टफोरनि थाखायसो जोङो ओंखारखादों, बेनि थाखायनो जोङो फैबाय थानाय समावहाय स्टुडेन्टफोरनि मोजां डेभेलपमेन्ट एबा कलेजाव मा डेभेलपमेन्ट नांगौ एबा माबा मोनसे जेंना जायोब्ला जों बेजों स्टुडेन्टफोरनि जानानै जोङो मोजां खामानिखौ जोङो मावलांगोन। नोंथांमोननि बे डेस्टिनि टीमनिफ्राय साबेसे केन्डिडेटआ देरहानो हाखो? जोंनि टीम डेस्टिनिनिफ्राय जोंहा गासै नमिनेसन होनायावहाय जोंहा 11 जन जोंहा पस्ट दंमोन, बेवहाय जोंहा गासै 9 जना जोंहा सिलेक्ट जानो हादोंमोन। नाथाय जोङो दा गासैबो नमिनेसनावहाय जोङो सिलेक्ट जाजोबाखै, जोंहा 2 नमिनेसनावहाय जोंहा थालांदों। नाथाय जोङो गासैबो सिलेक्ट जायैयाव नाथाय जों 9 जन थांनायावहाय जोङो गासैबो 9 जनाबो जों देरहानो हादों आरो। नों हारसिङै जिएस महरै देरहाबाय, बे बेलायावहाय नों फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावलांगोन होननानै सानो? नोंगौ, आंनि टीम स्टुडेन्ट भइस इउनाइटेडनिफ्राय आंनि माखासे लोगो हान्जाफ्रा जेननानै थांबाय, बियो जोंनि मोनसे दुखुनांथाव खौरां। दायो आङो फैबाय थानाय समावहाय जानाखि बडिनि स्टुडेन्ट बेंटल कलेज स्टुडेन्ट इउनिटनि जानाखि बडियाव ओंखारदोंमोन, बिथांमोनजोंहाय आं एलायन्स जानानै कनभिन्स खालामनानै आं बिथांमोनजों लोगोसे खामानि मावलांनो होननानै सानबाय। नमिनेसन होनायाव नमिनेसना रिजेक्ट जादों। दा बे रिजेक्ट जानायनि बेलायावहाय दा नों मा बुंनो सानो? खुलुमबाय, आंनि मुङा जास्टिन हाज'वारि। आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोयो जे समनि रादाब एबा DB निउस बिथांमोन निउस पर्टेलखौ आं बरायनानै लाग्रोबाय। नोंथांमोना जोंनि बे कलेजाव जोंनि कलेज लांगोनायाव फैनानै जोंखौ माखासे सोंलुफोर सोंफैनायनि थाखाय आंनि रिजेक्ट जानायनि जाहोनानो जादों, मेन जाहोनानो जादों जोंनि कलेज एबा गासै इउनिभारसिटिफ्रावहाय कलेजनि मोनसे इलेक्सन माबा खुंनो थाङोब्ला बेवहाय गोबां क्राइटेरियाफोर थायो। दा बे क्राइटेरियानि थाखायनो आंहा अभार एजनि थाखाय आं आरो आंनि सासे लोगोआ जोंनि टीमाव गानानै थालांबाय। आङो जिएस पस्टआवमोन आरो आंनि सासे लोगोआ माइनर सेक्रेटारियावमोन। दा आं गानानै थालांदोंबाबो आंनि गोसोआव जेबो दुखु गैया जे आं दुखु दाहा गासैखौबो ज्राब दोनथ'नानै आं आंनि टिममेट्सफोरखौ सापर्ट खालामदों। दा आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि
टिममेट्सफ्रा गासिबो देरहाबाय दा बेखायनो बिसिनि देरहानायानो आंनिबो देरहानाय होननानै आं साननानै लायो बेखिनियानोसै आंनि बुंनांगौआ Lagi nang malah ini.